बा दिनै सान्दुंआ ओरैबायदि गोसायै दुंदों। रामोनदायाबा ओजों बोरै खामानि मावदों, ओजोंथ' मार गरमनो। बेनियाबो न'आव फैया बेसेबा गोबाव जाबाय, माला फैगोनबा। दिनै मानोबा गरमखौनो अयथासार मोनथारदों आङो। बेनिखायनो ओंखाम ओंख्रि गेसावनो संजोब्बाय आं। दा भाजाल' एवनो दङ, भाजाखौ अरावनो एवनोसै। बिहामजो, नोङो दिनैबो ओंखाम ओंख्रिखौ गेसाव संदों ना मायो? आयै संदों। नै भाजाखौ आङो अराव एवनोसै र'। गरमखौनो बिराद मोनथारदों आं दिनै मानोबा, बेनिखायनो ओंखाम आरो ओंख्रिखौ गेसावनो संबाय आङो। बिदि नङा बिहामजो, बिदिबालाय माथो गेसानो थाब जोबगोन। मैयाबो नोङो ओंखामखौ गेसावनो संदों। बन माखाखौलाय मानोथ' रामोनदाया सिना गालांनाय? बिदिबालाय बोरै न'खर संसार सोलिनो हागोन हा? रामोनदाया ओजों बाहेरायाव थानानै एसेबां खस्थ' खालामनानै फैसा हरो, माथो फैसाफोरखौ मुल्य गैयि बायदि खरसा खालामोहाय। मानोथ' गेसाव संबाय थानांगौ जाखो? गरमबानोखि नोङो गेसाव संनानै नोङो गेसखौ फोजोबजोबनोसै नामा? जोंलाय आगोललाय माथो खालामोमोन? गरम मोनामोन नामा जोंलाय? खथ' खस्थ' खालामबोबाय जोंफोरो। नोंसोरनाथ' दा ओंखाम संनाय जानायल'सो, माथो खामानि दंखाय? जोंनाथ' आगोलो माइ मिलबो गैयामोन मिथिबाय, दिंखियावसो सौवोमोन जोङो। बेसेबा खस्थ' खालामबोदों जोंफोरो मिथिबाय। नोंसोर आरो ओंखाम खिनिखौनो संनो हाया हा? आंलाय माथो ओरैनोबाबो संबाय थाखाया गेसाव, मैया आरो दिनैल'सो संदों। जेनेबा ओंखाम सङोबाबो ओंखाम गोजाल'सो सङो आङो। साहाफोरखौ सम सम फुदुं। मानोथ' ओंखाम संबाय थानांगौ जाखो? न'बो लुनो दङ, न' गैयिनि थाखाय माथो नोंना बिमाफोराबो फैया? जोंफोरखौ गोरिब होननानै मुगैयो, बेनिखायनो फैया। बिदि नङा आयै। मानो नङा जानो? आंखौ मोनथियैसो मोनदों नामा? होमबालाय मानोथो फैया नोंसा बिमा बिफायालाय? गुबुनफोरनियालाय माथो फैबाय थायो, नोंनियालाय माथो सानसेबो फैफेराखै? गोरिब नालाय बेनिखायनो फैया आरो, गैजारोङिनि न'आवलाय मानो थांनो होननानै। फैगोन आयै, फैनो होनना बुंखायो। आंसो थांथ'नाङा होनना बुङो। माने दा न' लुथ'वाखै, न' लुबा नोंसोरखौ ज'नो लिंगोन होननानै आंनो फैनो होआ। नङाबाथ' आइमोना फैनो नागिरखायो। बेफोरो न' नङा नामा? बेफोर न' नङा? फैनोनो गोसो गैखाया, मुगैयो बेखौनो बुं। आरोथ' रामोनदाखौ इसेबो सैखाया खोमा ना? मानो बिदि बुंबाय दङ नों दिनै आयै? बुङाबा माथो होमबालाय? आरो ओंखाम ओंख्रिफोरा गेसाव संबाय थानाङा, मिथिगौ ना? ओजों हौवाया एसेबां खस्थ' खालामनानै फैसा हरदों। फैसाफोरखौथ' आंनो हरखाया, नोंनोसो ज' दोननो होयो। बिमाखौथ' बिमा बासिखौनो सानखाया, हिनजावखौल'सो सिनाय हायो। आंखौलाय अबाव सिनाय हानो? आंखौथ' सैथारा। थेवब्लाबो आं नोंसोरनि मोजांनि थाखाय बुंदों, मिथिगौ ना? फैसाफोरखौ मोजाङै जमायना दोन। गेसफोराव ओंखाम संबाय थानाङा, ओंख्रि संबाय थानाङा। मालाबा मालाबाल'सो आङो ओंखाम सङो, ओंखाम गोजा। ओंख्रि भाजाफोरखौथ' आङो अरावनो संखायो। मा बायसिलै, खालि गावसोरजोंल' रुजुबाय थायो। आं गेसाव सङो ना अराव सङो बेखौनो नोजोर होबाय थायो बियो। रामोनदायाथ' आंखौ बनजों संनोनो होआ, आंसो संबावो। दिनै आरो बांद्राय गरमखाय ओंखाम आरो ओंख्रिखौ गेसाव संदोंमोन आङो। थेवब्लाबो नै भाजाखौ आङो अरावसो एवबावनो नागिरदों। आरो आं एसेबां मोजाङै थायो, गावजों गोरोबनानै थानो नागिरो। गावगायानो माबा एरना लाबाय थानो नागिरो। आरोथ' गावगाया बिजुलिजोंबोसो रायज्लायबावदोंमोननो, आं खिन्थाना होबावाखैसो। दाबोसो खिजानि गेजेर गेजेर रायज्लायो खोमा। आयै, बेफोरबायदि खरायै थाबाय थानो आं बाबायलै। थाबायनो लुबैयो आङो, बेरायथिंनो लुबैयो। आं लुगैया नामा हा? नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरबायदि। नोंनि थाखायनो आंबो जानांगौ जादों। आंथ' दा थैनोसो लुबैयो, मिथिगौ ना? बिदि दा बुङाय बिखुनजो। दानो थैनो लुबैथ'नाङा र'। बेसेथ' बैसो जादों नोंनिया? आंनिख्रुइ खमसे खम 10-15 बोसोरफोरल'सो गिदिर नोङो। अय बुरि मंग्रांग्रां, लाजियाबो खोमा। आं मालाय बिनिसाय 10-15 बोसोर गिदिरनो, गावगायासो आंनिख्रुइ 10-15 बोसोरसो गिदिर जागोन। सोर बुंनाय हा? आं नोंनिख्रुइ 10-15 बोसोर गिदिर जागोन होननानै? माने आंबो बारा बैसो जायाखैना आयै। ओरैनो खानायासो फुरबाय नालाय, बेनिखायनो आंखौ मानसिफोरा बुरै बैसो जाबाय सानो। नाथाय आं बुरियाखैथ'। बेफोरखौ बाद हो आइ बिखुनजो, जिखि जाया नोङो बेफोरबायदि खोथा बुंनाङा, दुखु मोनो आङो। थां, नोंहा खामानिफोर दङबा मावहैथां। मोखांखौनो नायनो बायो आं बाल बुरिनिखौ। बिहासो आंनिख्रुइ 10-15 बोसोर उन्दैनो, लासिंसिंनो। लाजाब खोमा। दानो खामानि गैथ'आ र' आंनिया आयै। आयै, गबदा, नङाबा नोंसोरखौ खेबसे बाहेरायाव लांनि दे, डक्टरनियाव। आं बेफोरबायदि नायबाय थानो बिराद बोरैबा मोनो, दुखु मोनो आं गोसोआव। बावलाय हामबावगोन जोंफोरनि आथिङालाय। पापि हिनजावा साला जोंफोरखौ बिदि खालामना गालांबाय। गावगायाबो एम्फौ नांनानै थैगोन। औ, अन्थाव बाथावनो नोंसोरखौ बिदि खालामना गालांदों बियो। ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसि। माबायदि गोसोनि हिनजाव बियो आयौ, इसेबो बोरैबा मोनाना गावगायनि हौवा आरो बिखुनजोखौ बेफोरबायदि खरा खालामना दोननो। पाप नांगोन बेथ' बिनिया पाप। जेखिजाया नोंसोरखौ खेबसे
डक्टरनियाव लांनाय नायगोन दे फैसाबो बुरजा नांगोन ना जोंनाव एसेबांबो फैसा गैया दे आङो मायबा मोनसे खालामनानैबाबो फैसाखौ बुथुमगोन आइ मा खालामगोन नोंलाय मा खालामगोन नङाबा गेलामाल दखानखौनो होनोसै खोमा दे गंसे आङो बिदिनो ओमफ्राय फैसा जमा जाबाथाय नोंसोरखौ डक्टरनियाव लांनोसै बाहेराव मोजां डक्टरनियाव लांनोसै आं मोनथियाहाय बेफोरखौ नोंनि गोसोसै फैसायाथ' एसेबांबो गैद्रायै नङा होमबा थेवब्लाबो दा बाहेराव थांनायनि बाथ्रा फैसाखौथ' बुरजा नांखागोन दिनै आरो सानै बेमारि दे बिदिनो खालाम होमबा एकदम आङो अखयज' मोनबायलै आं बाबाय बिदि थाबाय थानो थाबायनो लुबैयो आंबो मिथिगौ ना सोरबाखि मानसिया बेफोरबायदि न'आवनो गोलैना थानो हायो नामा जोंबो बेरायनो लुबैयो जोंबो थाबायनो लुबैयो औ मिथिगौ आं गप्ता आंबो जोबोद दुखु मोनो नोंसोरनि बागै सानबाथाय बेनिखायनो आं नोंसोरखौ बाहेराव लांनो सानदों मोजां डक्टरनियाव दे बादांगि फाहामदोलै जोंफोरखौ फाहामदो लांदो डक्टरनियाव बेफोरबायदि थाबाय थानो बाबाय होनदोंना आङो जागोन दे गप्ता नों टेनसन लानाङा आं दङ ना हामगोन ना हामाबा मानो हामा जानो आं मोजां डक्टरनियाव लांगोन बाहेरावसो लांगोन ना आसामनि बाहेराव मानो हामा जानो हामगोन नों नायबाय थानाय बांद्राय टेनसन लानाङा आं दङ ना आं दङ आं लांगोन नोंसोरखौ डक्टरनियाव दे नोंसोरो जिरायना थाथ' आं नोंसोरनो साहा खापसे फुदुंना लाबोनि अबेसे बे बुरैया मोजांखौनो सानदों र' जोंनि थाखाय थेवब्लाबो बुरैद्रायना मोखांखौनो नायनो बायो आं एसे जुदि सिख्ला जानाय मोनबा सिख्ला बुरै बेफोरखौ बाद होथ'आयै जोंनि आथिंखौल' हामनो हो आथिं हामबाथाय बे बुरैखौ लाखिबाय थागोन नामा आङो डाइरेक्ट गेट आउट खालामखागोन आं नायबाय था नोङो माथ्र' जोंनि आथिङाल' हामथों औहाय बे बुरैखौ होखारहरनांगोन जोंनि आथिं हामबाथाय सोरबासो बिहामजो गनायना लानो हागोन बेखौ बुरेरेनो आया उनाव मोजां बिहामजो नायना लाबोगोन आंहा नाथाय दा आथिङासो माला हामो हामगोन र' आयै हामगोन बुरैया बाहेराव लांगोन होनदोंना बाहेराव लांबाथाय हामखागोन फुरा दसेसो हारसिंनो बोरै थागोन दे आङो नानिखौ लांबाथाय बे सबाया मानो एसेबो बुजिया गावगाया हाबा जाहैनो नागिरदों जाहैथां गथ'खौलाय मानो लांफानो नांगौ आं लाखिगोन ना आंनो फरायहोगोन आंनो गिदिर खालामगोन आंनो गोलाव खालामगोन दोनलांबानोथ' जायोना आंदि बोरै थागोन बिसोरथ' मास मोननै मोनथामनि उनाव थांसिगोनानो बेनि उनाव आं सोरजों थागोन बिथिंजाय राहुलाबोथ' न'आव थाबाय थाया ओजों दखानावनो थांना थाहैयो मोनानासो फैयो आं हारसिं मा खालामना थागोन खमसे खम नानिखौथ' गालांनांगौ आंजों रुवाथिनि फिसाजोबाबो आंहा गावगायनिसो फिसाजो बायदि मोनना लायो मोनथिया मानो ओइ मा जादों मा गाबदों नोङो राहुल आं जोबोद दुखु जोबोद आया नाथाय मानि थाखाय गाबदों नोङो राहुल नानिया जोंफोरखौ नागारना थांसिगोन मा नानिया जोंफोरखौ नागारना थांसिगोन माने मा बुंदों नों बेफोरखौ माने सबाया हाबा जासिगोननो साननैसोनि उनाव ओमफ्राय नानिखौबो लांफागोननो मा सबाया हाबा जासिगोन बै रायज्लायबाय थाग्रा मानसिजों थांनो नागिरदों नामा औ ओमफ्राय गावगाया थां नानिखौलाय मानो लांफानांगौ गावगायनो होवा नांगौ गावगाया थां आं बुंदोंमोन आंजों गालां होननानै गालाङानो दे माथो खालामबावनो आरो दालिम गुबुननि फिसाफोरखौलाय आरो अबावथ' मोनबाय थानो हाजारबाबो मालाय सबायनिसो फिसाजो जोंनिथ' नङाना बिनिया जुदि गोसथोनाय हौवाया लांनो होदोंबालाय बेलाय लांखागोन ना गावनिनो फिसाजो नालाय जोंनोलाय अबावथ' दोनलांगोन मानो दोनलांनो हाया जों मा अना नामा गुबुनफोरा माबायदि नुवाखै फिसा फिसौ हौवा गासैखौबो नागारना थाङो बियो मानो हाया आं एथ'ग्राब अनो बियो मिथिखागौआनो फरायहोगोनबो ना आं बेखौ देनाङोबो आं जा फरायनो गोसो बेखौनो फरायनो होगोन आं बेखौ डक्टरबाबो इन्जिनियारबाबो नों दा बिदि सानबा मा जागोन मालायबा दा गावगायनि फिसाजोखौ लांगोनानोबा दे नोंबो बारा दुखु खालामबाय थानाङा माने दुखु खालामा आं राहुल आं बोरै थागोन बिनि अनगा दसे सम गैयाबानो जा दरसेसो मोनखायो आङो फारसेथिंजाय आं बिमाबो जानो हाला इसोरा आंखौ मानो एसेबां दुखु होदों मानो जों नाजाबावगोन दे दालिम नों टेनसन लानाङा हाजार नाजाबाबो आं बिमा जानो हाला डक्टरानो बुंखादों इसोरनि अननायाव जों नाजाबा मोननोबोथ' हानाय ना सासे नङाबा जोङो सासे खांनो लाबोगोन दे नाङा आंनो खांनो लाबोनाय गथ' नाङा आंनो नानिखौ नांगौ आं बेखौ फिसाजो बायदि मोनना लायो राहुल बे सबाया माने बुजि मोना आं एसेबां बुंबाय बेखौ आंजों गालां होननानै नाथाय गैया अख्राथार मानिथारा
दिनै आङो सबायखौ बुजायगोन दे नों गाबबाय थानाङा बुजायबाबो लाया गाजा जाबाय बियो आगोल साला जोंनो बासायदोंमोन गावखौ दा जोंखौनो केर खालामना बियो खमसे खम नानिखौथ' गालांनो हायो जोंजों गावगाया जोंनाव फैबाय थानो हागोन ना खबर लानो आरो जोंबो थांबाय थागोन दे नों गाबबाय थानाङा आं बुजायगोन र' सबायखौ आं रायज्लायगोन मोजाङै थां हागौबा बुजायथां बेखौ मोजाङै रायज्लायथां नानिखौ आंजों गालांनो हो दे आं रायज्लायगोन आं दानो दिनैनो रायज्लायगोन आंनि खोथा लाया बियो आं एसेबां बुंबाय थेवब्लाबो इसेबो बादिया खालि आं थानो हानाय नङा आं नानिनि अनगा थानो हाया बेखौल' बुंबाय थायो आंथ' हाबा जाहैनो नागिरदों बेयावनो थाना आंखौ बे दख'नाया माथो समायसोदों ना अनसुमा आंखौ समायसोदों ना दख'नाया समायदों थर' आरो बाखि ड्रेसखौ गाननाय नायबावाखै र' बे दख'नाखौनो सिगां गानग्रोबाय आं समायसोदों ना कालाराबो आंजों समायसोदों न' बेनिखायनोथ' आंबो बेखौ लानो होदों नोंबो रोंगौ दे खिन्थु आयु माने गावखौनो गाव एसेबां समायनाय नुखो आङो समायखादों अनसुमा आंथ' दिनै ओरैबायदि खुसि माने दख'ना गोदानबो मोनबाय गस्ला गोदानबो मोनबाय बाखि आग्लायबोनाय फैसाखौ जमायना दोनसै ना औ दे दोनबानो जाबाय औ आरो अनसुमा आंथ' हारसिंल'सो जाग्राया नोंथ' ओजों हटेलावनो जाखायो आङो सानसेयाव बोथिनैल' जागोन दे बोथिथाम जाया आरो थावफोरखौबो एसेल' होगोन जेबो पियाज सामब्राम जेबो जाया माने बेफोरखौ जाबाथाय खरसा बांसिन थाङोना आं आरो बेफोरखौ जेबो होआलासिनो जानायनि हुदा दंखायोना आगोलनिफ्रायनो माने जायाबाबो सोलिनो हायो बेफोरखौ जाबाथाय एक्सट्रा खरसा थाङोना फैसाफोरखौ जेसेबां हागौ एसेबांनो जमायनो नाजागोन आङो दे एसेबांबो सेबो सोलिनाङा दे जानांगौ खिनिखौ जा आरो अनसुमा आङो पियाज सामब्राम मस्ला बेफोरखौ जेबो जाया थावखौबो एसेल' होगोन थावफोराबोथ' ओरैबायदि दाम एसे ट्रेट्रेल होगोन आं मास मोनसेयाव 1000 खरसा खालामगोन आं नाङा बोथिथामखौबो जा नोङो बिदि बोथिनैल' सानसेयाव जाबाथाय लोरबां जागोन ना देहाया आंहा बिदि बोथिनै जानायनि हुदा दंखायो बोथिनै नङा बोथिसे जानायनिबो हुदा दंखायो मानो होनबा जों आगोलो मालाबा माइरंआनो थायामोन थेवब्लाबो दा जा गैयै टाइमावलाय बेलेग खोथा दाथ' दङना दा जा लोरबां जागोन बोथिनैजोंनो सोलिनो हागोन आं अनसुमा हा बायनांगौ जोंहा बै रामसिं मोननो जोंहा हा बायना दिन्थिगोन गुवाहाटियाव न' लुना दिन्थिगोन अनसुमा बिसोरखौ ना ओरैबायदि दिन्थिनांगौ बिसोरखौ बोराया खोब आंखौ हाबा खालामना लानानै दा फस्थायदोंना आंखौ गावजोंनो संसार जालांनो सानदोंमोन खोमा बियो सानदोंमोन खोमा आं जुदि गैयामोनबा नों मा खालामगौमोन दे बेखौथ' सानबाबो सानख'नो हाया आङो बे मोनसे बाथ्राखौ सानबाथाय एकदम बोरैबा मोनो आङो नंमारगौ नों गैयाबादि आंहा मा जागौमोन जेनेबा सोरबाफोर आंखौ गोसोथोनोबोथ' नांगोन ना होमबासो आं थांनो हागौमोन दा नों आंखौ गोसो थोदोंखायसो आं नोंजों फैनो हादों मादि जागौमोन ना बै बोरायजोंनो संसारखौ जाबाय थानांगौमोन आं थैजासिम आयु मा जागौमोन सानबाथाय बोरैबासो मोनखाङो आं अगालेलेनो बिग्राय आं दासो खुसि मिथिगौ ना मानोना टिल्लुआ सासे मोजां हिन्जाव मोनबाय आं मिथिगौ टिल्लुनि हिन्जावा पुर्निमाया बिजुलि बायसि नङा बिबारि आंबो मोजां मोनदों टिल्लुनि हिन्जावखौ एबारो मोजाङै आलासि सोंनोबो रोंसोगौ नोङो बिदिसो जानांगौ बिजुलियाथ' नोंसोरखौ थांबा नोंसोरखौसो संनो होसोयोमोन ना मार बादुलिबोमोन बादुलिबोमोन गोसोआबो गेसावमोन ओमफ्राय सिखावबोमोन माने जेथिंबो गाज्रिमोन बियो पुर्निमाया मालाय महरावबो दङ खामानिफोरावबो आखा फाखा आलासिफोरखौबो मोजाङै सोंनो रोंगौ इसोरनि अननायाव मोजाङै संसार जालांनो हाथों बिसोरो आं बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबो जाबाय थांनो लुबैदोंमोनानो आं न'आव नाथाय दा आरो अबाव थांबावनो समाबो सफैबाय सम सफैनायखायनोथ' आं बे साननैसोआ बरावबो थाङाखै नों बे साननैसोआ थांथ'नाङा र' बरावबो बाहेरायाव थांना फैनि र' गरम मोनसोदों दे थां आङो दसे उन्दुनि र' दे उन्दु उदैखौ माबा एसे साहां मोनदों आङो दसे उन्दुना थानि उन्दुनोबो ओंखारदों आदे माथो उदैया गोसासो साना होबाय हरखाबनो बिग्राय खोनादोंना माबा उदैया हरखाबनो गोसायै साना होबाय आंनिया मा उदैया गोसायै सादों हा दानिल'सो माथो मोजांमोन हस्पिटालाव लांनांसिगोन खोमालै आंखौ बिग्राय नंमारगौबो खोमा आं फन खालामनि मबाइला बै बाहेरावसो थाबोबाय र' दिनै नों थाथ'नाय जना थाथ' र' जमुनाखौ लिंनि आं जमुना खोनादोंना ओजों फैलाय र' नों थाथ' दे नों बेयावनो थाथ' आं फन खालामनि दे थां
आब' उदै सादोंनो नोंनिया? औ जमुना समाबो सफैबायना दानिल'सो मोजाङै दङमोन हरखाबनो गोसायै साना होबाय उदैया आइदे जमुना ओरैबायदि सादों बेफोरबायदि उदै साफेराखैमोन आंनिया हामगोन र' आब' हामगोन गुमैया फन खालामनो थांदों र' गारिया सफैसिगोन आइदे जमुना गोसासिनसो साबाय गारियाबा दा माला सफैयो दे सफैगोन दे आब' नों दसे उन्दुना थाथ'नाय गारि फैगौ मानि माला सफैगोन दा आंखौ थाबैनो हस्पिटालाव लांनांगौमोन दे लांगोन दे आब' नों दसे उन्दुथ'नाय गारि फैगौ मानि फैगोन दे दानो सफैगोन दे बिहामजो बिदिनो उन्दुना थाथ' उदै सादोंबा औ आयै माबा गारिया माला मोनफैयो ओरैबायदि सादों उदैया दे मोनफैसिगोन दे बारा गोबाव गैला बिग्राया फन खालामना लिंहरदोंना बिहामजो बिदि समाव बिदिनो दे बिहामजो बिदिनो साखायो जोंनियाबो सादोंमोन आयै जोबोद साखायो माथो औ बिहामजो सायोथ' र' एकदम थानो हायै बायदि साखायो दे बिबारि बिदिनो उन्दुना थाथ'नाय गारिया सफैगौ मानि सफैसिगोन र' गारिया ओरैबायदि साखायो उदैया होमबा देनां आंनाबो बिदिनो सागोन खम सायोना नायनाय बिबारि आब'आ गाबगुलाय लांदों गिलायलांबायसो आं सफैसिगोन ना बिग्राय गारिया औ सफैसिगोन दे नों दसे सम बिदिनो थाथ'नाय फैसिगोन दे मोनफैसिगोन हे इसोर मोजाङै नर्मेलाव जानाय मोनबा हामगौमोनहाय